खुलुमबाय BL चेनेलनि दिनैनि रादाबखौ फरायदों जनाली नार्जारिया। जोंनि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। गोगोम जाफुंसारजों एबसु आरो सोमावसारग्रा हान्जाफोरा रेल होबथादों। सरकारनि फोजोबस्रांलु सोलोआव बर' आरो ट्राइबेलफोरा आसामाव थाया होननानै सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिया बुंदों। प्रग्रेसिव वेलफेयार ससाइटि NGO आरो दुलाराय हिन्दी-भाषी विकास परिषदआ ट्रेनजों दावबायनाय दावबायारिफोरनो जाग्रा आदार रानदों। मसलपुराव साखोन-सिखोन हाबाफारि खुंफुंदों आरो गा-20थि दावहारु मुंख्लं ट्रफीनि थामथि क्वार्टार फाइनालाव 3-2 गलाव बारहुंखानि देरहासार। दानिया फैदो गुबै रादाबाव। भारत संबिजिरनि आर्टिकेल 2 आरो 3 नि सिङाव आलादा बड'लेण्ड रायजोखौ थाबैनो दानानै होनाय आरो बड'लेण्डनि बायजोआव थानाय बर'फोरनो राजखान्थियारि मोनथायखौ होनो दाबि दैखांनानै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बेनि सोमावसारग्रा हानजा NDBP आरो PJCBMनि 10 अक्ट'बर खालि फुंनि 5 रिंगानिफ्राय बेलासि 5 रिंगासिम 12 घन्टा रेल होबथानाय हाबाफारिया रोजा रोजा सुबुंनि गोख्रों बाहागो लानायजों गोगोमै जोबनानै थाङो। क'क्राझार रेल स्टेशनाव एबसुनि गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारि, NDBPनि रांथुम नेहाथारि बि देदसुं, PJCBMनि गाहाय लिंथुमगिरि गर्जन मोसाहारि, बोसोनगिरि गंगाधर रामसियारि, बारग' MP सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि, उर्खाव गोरा ब्रह्म, अल आसाम ट्राइबेल संघनि बारग' आफादगिरि रन्जित कुमार बरगयारि, गार' डेभेलपमेन्ट काउन्सिलनि मासिगिरि खलम मराक, सोनाब बेंगलनि SC काउन्सिलनि बोसोनगिरि गपाल घोष, आइजो मावथि प्रतिभा ब्रह्म मोनहा बिबुंथि लाखिनायनि अनगायैबो MCLA फारियै ज्योतिरेन्द्र ब्रह्म, मावथि ब्रह्म, हाज'वारि, गुनेश्वर मोसाहारि आरो गोबां दैदेनगिरिफ्रा बाहागो लादोंमोन। जोंनि गोबां रायजो राजाफ्रा सानो जे BTC-आनो जोंनि थोजासे आरो रां गैया, नांगौखिनि डेभेलपमेन्टखौ जोङो मोनखागोन। बे फारसेथिं सनितपुर जिल्लानि ढेकियाजुलि रेल स्टेशनाव एबसुनि आफादगिरि प्रमद बर', लेङाइ आफादगिरि रमिय' P नार्जारि, NDBPनि गाहाय नेहाथारि गबिन्द बसुमतारि, UPPLनि गाहाय नेहाथारि प्रदीप दैमारि, NDBRनि फोसावदिं नेहाथारि बि देमफु, PJCBMनि लिंथुमगिरि राकेश बर' आरो इउसुफ आलीमोनहा गोख्रोङै बाहागो लादोंमोन। एबसुनि गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारिया बुंदों दि सोमावसारग्रा आफादफ्रा सरकारनि बड'लेण्ड जेंनाखौ सुस्रांनो गोसो गैयैनि थाखाय लारियै सोमावसारनायखौ लाबोनो गोनां जादों आरो 12 घन्टा रेल लामा होबथानो गोनां जादों। BJP दैदेननाय भारत सरकारा बर' आरो थागिबि ट्राइबेल माहारिनि संबिजिरारि मोनथायखौ होनायनि सोलाय फोलाबोगासिनो थानायखौ नुनो मोन्दों। थांनाय 2014 मायथाइयाव जालांनाय MP बिसायख'थियाव BJPआ गावसोरनि बिसायख'थि फोसावलायाव बुंदोंमोन गोहोआव फैब्लानो बर'फोरनि जेंनाखौ सुस्रांनो, नाथाय गोहोआव फैनायनि 3 बोसोर उनावबो दिनै जेंना सुस्रांनो जेबो राहा लायाखै होनना दाय दैखांनानै बिथाङा बुङो दि मिरु सरकारा सोमावसारग्रा आफादफोरजों दिनैसिम खेबसेल' राजखान्थि थाखोआव 3 खनायारि सावरायदों आरो 2005 मायथाइयावनो गोजोन सावरायनानै जेंना सुस्रांनो होननानै सिगांबोनाय NDBP जोंबो सावरायलांबाय थानायनि जेबो राहा लानायखौ नुनो मोननाय जायाखै।
না আমার যেটো ৰেলপথ অৱৰোধ কাৰ্যসূচী 12 ঘণ্টা আছিলে 12 ঘণ্টাই আমি কৰিম এতিয়ালৈকে চৰকাৰৰ ফালৰ পৰা তেনে ধৰণৰ কোনো আমালৈ কোনো খবৰ অহা নাই খবৰ নাহিব বুলিও আমি জানো কাৰণ 26 এপ্ৰিলত স্বয়ং গৃহমন্ত্ৰী ৰাজনাথ ডাঙৰীয়াই তেওঁ কৈছিল যে আপোনালোকৰ লগত মানে কন্টিনিউ কৰা হ'ব আলোচনাটো ইয়াৰ পিছতো যেহেতু কোনো ব্যৱস্থা নললে মাজতে আমি বিভিন্ন ধৰণৰ কাৰ্যসূচী ললো এই কাৰ্যসূচীৰ যোগেদি আমি ভাৰত চৰকাৰক আহ্বান জনাইছো হকিয়াই দিছো যে আলোচনা নকৰিলে আমি আন্দোলন কৰিম গতিকে আজি যি আন্দোলন এই আন্দোলনৰ সময়ত ভাৰত চৰকাৰৰ ফালৰ পৰা কিবা এটা খবৰ আহিব বুলি আমাৰ মানে আমি কোনো মানে নিশ্চিত নহয় বা আমি পটিয়ন যাব পৰা নাই তেওঁলোকে যে আমাক খবৰ দিব আলোচনালৈ মাতিব কিন্তু ইয়াৰ পিছতো যদি কোনো ব্যৱস্থা নলয় তেতিয়াহ'লে আৰু আমি গণতান্ত্ৰিকভাৱে আমি তীব্ৰতৰ আমি আন্দোলন কৰিম इस्लारिया सेगमथि होनानै बुंदों दि नरेन्द्र मोदी दैदेननाय एनडीए सरकारा 50 बोसोरनि बांसिन गोलाव सोमावसारबोनाय बड'लेण्ड दाबिखौ सावरायनानै सुफुंनो नाजामाराब्ला 2019 मायथाइयाव जानो गोनां एमपि बिसायख'थियाव आसामाव बिजेपिआ गोब्राब बुब्लिनि मोगा-मोगि जानांगोन बिथाङा बुङो दि थागिबि बर' आरो ट्राइबेलफोरा दिनै थार मोनथाय आरो संबिजिरारि मोनथायखौ मोननो हायाखै आरो बिसोरनि हा आरो थामोनथाया रैखाथि होजायाखै बायजोनि सुबुंफोरा बेरेखायै ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकनिफ्राय जागायनानै थागिबिफोरनि हा हुखौ आवग्रिनानै लासेयावबो सरकारा मोनबो राहा लायैयाव थागिबि सुबुंफ्रा दिनै गावनि न'आवनो गावसो बाङाइ सानखो जानांफैगासिनो दङ होननानै बिथाङा बुंबावो दि हरिशंकर ब्रह्म दैदेननाय कमिटि फर लेन्ड राइट्स अफ ट्राइबेल पिपल अफ आसामा होनाय गेजेर खलब मोनफुंलाय गथायनायाव आसामाव सानजाथाव बांलादेशिफ्रा गिख्रंथाव बासा लाफैबाय आरो बिसोरखौ गोख्रों हा आयेननि गेजेरजों होख्रांनो राहा लानायनि समा फैबाय होननायानो रोखा फोरमान खालामो बिथाङा बुंबावदों दि आसाम सरकाराबो बर' रावखौ बर' बिजोंखौ फोजोबस्रांनायनि सोलो बाहायगासिनो आरो बेनि थाखाय बर' बिजोंखौ सरकारि खालामनाय फोरोंगिरि थिसननाय आलादा बिथोनगिरि मावख' गायसननाय दाबिफोरखौबो गोसो होनानै मावफुंनो लायाखै एबसुनि गाहाय नेहाथारिया गोख्रों सोगोमथि होदों दि सरकारा जेंना सुस्रांनो जेबो राहा लायागौमानि लारियै सोमावसारनाया गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जालांबाय थागोन आरो बेनि हाबाफारि बायदियै फैगौ नभेम्बर दाननि गिबि बाहागोनिफ्राय सिमा गैयै रांखान्थि होबथानाय आरो हाथाइ खुनसेनि उनाव गोदान दिल्लीयाव गेदेर सुबुं हानजा सुरनाय आरो पार्लियामेन्ट जथुम्मा जानाय समाव सुबुं उखैहाब सोमावसारनाय हाबाफारि आखायाव लानाय जागोन চৰকাৰৰ ফালৰ পৰা কোনো ধৰণৰ সঁহাৰি অহা নাই এইটো দুৰ্ভাগ্যজনক চৰকাৰে যদি ভাবিছে গণতান্ত্ৰিক যি আন্দোলন সেই আন্দোলনটো যদি দুৰ্বল বুলি ভাবি লৈছে তেতিয়াহ'লে চৰকাৰে ভুল কৰা হ'ব আমি ইতিমধ্যে আমি কিছুমান কাৰ্যসূচী আমি ঘোষণা কৰিছোঁ আমাৰ অহা 14 আৰু 15 নাগপুৰত এখন কনফাৰেন্স হ'ব NABNSৰ তাতে আমি কিছুমান সিদ্ধান্ত ল'ম নেশ্যনেল লেভেলত আন্দোলন কৰিবৰ কাৰণে ইয়াৰ পিছতো আমি নৱেম্বৰৰ 6-4 তাৰিখে দিল্লীত আমি মহাধৰ্ণা মহাৰেলী কাৰ্যসূচী আমি ঘোষণা কৰিছোঁ আৰু ইয়াৰ পিছত ইণ্ডিপেণ্ডেণ্ট হাংগাৰ ষ্ট্ৰাইক আমি কৰিম ইয়াৰ আগতে পাৰ্লামেণ্ট ছেছনত 24 ঘণ্টীয়া ৰেলপথ অৱৰোধ আমি কৰিম আৰু নেশ্যনেল হাইৱে ব্লকেড ইনডিফিনিট আমি কৰিম বিফৰ পাৰ্লামেণ্ট ছেছন তো এইখিনি কাৰ্যসূচী আমি ঘোষণা কৰিলোঁ চৰকাৰে যদি আজিৰ পিছতো যদি কোনো ধৰণৰ যদি ইনিচিয়েটিভ নলয় তেতিয়াহ'লে আজি ডিক্লেয়াৰ দিয়া যিমানবিলাক কাৰ্যসূচী আছে সেইটো সময় সাপেক্ষে আমি কৰি যাম क'क्राझाराव रेल होबथानाय हाबाफारियाव बाहागो लानानै बारग' एमपि सानसुमा खुंगुर बैसोमुथियारिया बुंदों दि सुबुं खुंनाय हादराव सुबुं सानखोआसो देरसिन आरो बेनि थाखायनो बाङाइ सुबुं सानखोनि दाबिफोरखौ माब्लाबाबो खोमा सुनो नाजाया बिथाङा बुङो मिरुनि हादुंगोराफ्रा बुङो बड'लेण्ड ओनसोलाव बर'फोरनि सुबुं सानखोआ 30% आरो बेबायदि सुबुं सानखोनो आलादा रायजो सोरजिनायाव गोबां जेंना दङ बैसोमुथियारिया बुंदों बड'लेण्ड आरो आसामाव बर' आरो कसारी हारियानो बयनिख्रुइ बांसिन सुबुं सानखो दंमोन नाथाय थागिबि बर' आरो ट्राइबेलफोरनि हा हुनि मोनथायखौ खोमानो खुंगिरि हारिफोरा दिनै बांलादेशी आरो ट्राइबेल नङैफोरखौ लोब लोब सफैनानै थागिबि हारिफोरखौ बाङाइ सुबुं सानखो खालामफैदों बेनिखायनो सरकारा बर' आरो ट्राइबेलफोरखौ बाङाइ जौखोन्दो होननानै मोनथायखौ दोनखोमानो नाजायोब्ला बयबो बुंनांगोन होख्रावनांगोन गासै बांलादेशी ट्राइबेल नङै जेसेबां हारिफ्रा बेरेखायै ट्राइबेलफोरनि हायाव दङ बिसोरखौ लांदां खालामजोब अब्लानो
बर' आरो ट्राइबेलफ्रा दाबो थोजासे सुबुं सानखो दं होननानै बिथाङा बुंबावोदि खोला फारसेनिफ्राय सानजाथाव बांलादेशिफ्रा लोब लोब नारग्लोबबोबाय, साहा हाग्रा ओनसोलावबो माखासे हारिफ्रा हाबखनजोबनानै आवग्रिजोब्बाय आरो गेजेरावबो फिसा फिसौ नोगोर हाथाइ फालांगि हारिफ्रा बासा लाफैबाय। अब्ला बर' आरो ट्राइबेलफ्रा बाङाइ जालाङाब्ला बोरै जानो आरो बहा थांबावनो? बेयो जोबोद गेदेर सोंलु। সংসদৰ মজিয়াত বড়োলেণ্ড সুকীয়া ৰাজ্য দাবী সম্পৰ্কে প্ৰশ্ন উত্থাপন কৰিবৰ কাৰণে আজিৰ লোকসভাত আমাৰ সদস্য নাই। তাৰ ফলত যিমানখিনি গুৰুত্ব পাব লাগিছিল হয়তো গুৰুত্ব নোপোৱা সেইটো এটা কাৰণ। আৰু অন্যতম প্ৰধান কাৰণটো হ'ল আজিৰ তাৰিখত বিজেপি নেতৃত্বাধীন NDA চৰকাৰৰ সুকীয়া ৰাজ্য দিয়াৰ কাৰণে তেওঁলোকৰ কোনো এটা ইতিবাচক সিদ্ধান্ত নাই, ৰাজনৈতিক সদিচ্ছাৰ অভাৱ। কিন্তু মই ক'ব বিচাৰিছোঁ যিটো সঁচা সঁচিকৈ অসম তথা উত্তৰ পূৰ্বাঞ্চলত ভাৰত চৰকাৰে যদি শান্তি, বিভিন্ন দিশত যদি উন্নতি বিচাৰে তেতিয়াহ'লে আমাৰ যে অতি ন্যায্য দাবী, সুদীৰ্ঘ দাবী, এই সুকীয়া বড়োলেণ্ড ৰাজ্যৰ দাবী অতি সোনকালে স্বীকাৰ কৰি ইয়াক সৃষ্টি কৰি দিয়াৰ ব্যৱস্থা কৰিব লাগে। অন্যথাই এই অঞ্চলত পৰিস্থিতি নিশ্চয় জটিল ৰূপ ল'ব পাৰে। बैसोमुथियारिया बुङो बर'फोरनि गेजेराव बुरजा बुरजा फिसा खांफिननायनि जावरिथायखौबो लाबोफिननांसिगौ आरो मोनफ्रोम मोजां नखरा हाथ्राब्लाबो साबा फिसा खांनांगौ, अब्लाबो हारिया दैखाथि मोनसिगोन। बिथाङा आसामाव हिमन्त बिश्व शर्मानि सुबुं सानखो दावख्लायहोनो गोदान सोलो बाहायनायखौ हेंथा होननानै बुङोदि बे सोलोआबो थागिबि बर' आरो ट्राइबेल माहारिनिसो फोजोबस्रांलु सोलो। हालामाव अबर' गोहो बांनायखौ लानानै बिथाङा बुङोदि बिटिसिनि दैदेनगिरि गाहायफ्रानो ट्राइबेल संघखौ नारसिननानै सर'नियाफोरनो ST फोरमानलाइ होहोनानै अबर' गोहोजों नब कुमार सर'निया ट्राइबेल रिजार्भ क'क्राझार बियाबनिफ्राय देरहालांनाय गावनि आथिङाव गाव दाननानै लानायजों लोगोसे खैफोदखौ बरायनानै जारिमिनखौनो सोलायहोफैदों। एबसु आरो सोमावसारग्रा हान्जाफोरा आलादा बड'लेण्ड रायजो दाफुंनांगौनि दाबिजों क'क्राझार रेल स्टेशनाव रेल होबथानाय हाबाफारि लानाय समनि गेजेराव क'क्राझार जिल्लानि फकिराग्राम रेलवे स्टेशनाव फुंनिफ्रायनो कामाख्या लकमान्य तिलक LTT SC एक्सप्रेस ट्रेना थाबथाना थानो गोनां जायो। ट्रेना थाबथाना थानो गोनां जानायाव ट्रेनाव दावबायनाय दावबायारिफोरनि खाबुनि थाखाय प्रग्रेसिव वेलफेयार ससाइटि मुंनि जायगानि मोनसे NGOनि आफादगिरि पवन कुमार अग्रवाल, नेहाथारि राजेश खेमका आरो दुलाराय हिन्दीभाषी विकास परिषदनि मिरु आफादगिरि सन्जय तिवारी आरो दखरा समितिनि हेफाजाबजों ट्रेननि गासैबो दाब्बायाव दावबायनाय दावबायारिफोरनि थाखाय गाइखेर बायदि जाग्रा आदारफोरखौ राननानै होयो। बे जाग्रा आदार राननानै होनाय हाबाफारियाव पुलिस मावफादसा, CRPF, RPFनि जवानफोराबो हेफाजाब होयो। हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया हादरखौ साखोन सिखोन खालामनो थांखि लानायखौ जाफुंसार होनो थाखाय थांनाय समबारखालि बाक्सा जिल्लानि रामपुरनि थागिबि सुबुंफोरा स्वच्छ भारत अभियाननि सिङाव साखोन सिखोन खालामनाय हाबाफारि लायो। रामपुर गामिनि नाथसुपा, खानापारा, सोनाब रामपुर, सानजा रामपुर, निमुवा, राभासुपा, मानिपुर बायदि गामिफोरनि हौवा हिन्जावफोरा ओंखारबोनानै नामघर, गाहाय लामा, फोनांजाब लामा बायदिफोराव साखोन सिखोन खालामनाय जायो। बे साखोन सिखोन खालामनाय हाबाफारिनि गेजेरजों गासै गामिखौनो सोमखोर समायना गाब होनो हायो। असमिया, बर', राभा, मदाहि बायदि हारिनि सुबुंफोरा खौसेथियै ओंखारबोनानै साखोन सिखोन खालामनाय हाबाफारियाव बाहागो लायो। दतमानि थुलुंगाफुरि फोथाराव दतमा दखरा गेलेमु गौथुमनि बानजायनायाव सोलिफुबाय थानाय गा-20थि दावहारु मुंख्लं ट्रफिनि 10 अक्ट'बर खालि जानानै थांनाय थामथि क्वार्टार फाइनालाव क'क्राझारनि बारहुंखा AC हानजाया 3-2 गलाव उदालगुरि भेरगावनि खाग्राबारि FCखौ फेजेननानै उननि मेचआव सौहैनो हाबाय। मोन्नैबो हानजानि गेजेराव गोख्रों मोगा-मोगि गेलेनानै क'क्राझार बारहुंखा ACनि जानानै
33 मिनिटाव भावथिना ब्रह्म, मिलन बसुमतारिया 48 मिनिटाव आरो बिरखोदाव बसुमतारिया 76 मिनिटाव गासै 3 गल सोनो हानायजों देरहासार जानो हायो। गुबुन फारसेथिं उदालगुरि भेरगावनि खाग्राबारि एफसि हानजानि जानानै 29 मिनिटाव मिस्टार ज' आरो 51 मिनिटाव मिस्टार राजफर्डआ गासै 2 गल सोनो हायोब्लाबो जेननो गोनां जायो। 10 अक्ट'बर खालि जानाय मेचआव साबसिन गेलेगिरि महरै सायख'जायो उदालगुरिनि रनाल्ड' सिंहआ। बे मेचखौ रेफारिनि बिबान लानानै सामलायदोंमोन नबजित बसुमतारी, निर्मल भट्टाचार्य, इजराइल हेम्ब्रम आरो धनन्जय बसुमतारी मोनहा। 11 अक्ट'बर खालि गेलेनो गोनां ब्रैथि क्वार्टार फाइनाल मेचखौ UAFC शिलं आरो मेघालयनि गेजेराव जागोन। रादाबखौ फोजोबनायनि सिगां रादाबफोरखौ खेबसेबाव फरायफिनदों। गोगोम जाफुंसारजों एबसु आरो सोमावसारग्रा हानजाफोरा रेल होबथादों। सरकारनि फोजोबस्रांलु सोलोआव बर' आरो ट्राइबेलफोरा आसामाव थाया होननानै सानसुमा खुंगुर बसुमतारिया बुंदों। प्रग्रेसिभ वेलफेयार ससाइटि NGO आरो दुलाराय हिन्दीभाषी बिकास परिषदआ ट्रेनजों दावबायनाय दावबायारिफोरनो जाग्रा आदार रानदों। मसलपुराव साखोन-सिखोन हाबाफारि खुंफुंदों आरो गा 20थि दावहारु मुंख्लं ट्रफिनि 3थि क्वार्टार फाइनालाव 3-2 गलाव बारहुंखानि देरहासार। बेजों लोगोसे जोंनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।